गिबियावनो बयखौबो स्कुल टिउसन सेन्टार टिउसनालावहाय फरायग्रा लानाय जाबाय। जों दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 निनो मेथ्सनि कुइसनफोरनि सायाव सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। बेवहाय आङो कुइसनखौहाय हास्लाबिनि इंलिशनि बानायासै, बर'निल' बानायबाय। फार्स्ट कुइसनाव दङ मा दं बेवहाय आयत महरनि मोनसे फोथारनि लावथाया 35 मिटार आरो गुवारा 12 मिटार, बेनि खना हांखोनि लावथाया बेसेबां जागोन? जे बेवहाय होनना बुंदों मोनसे आयत महरनि ना, जे आयत महरनि होनना बुंदों बेवहाय बे मोनसे आयत महरनि फोथार, बियो मा होनदों लावथायाहाय 35 मिटार आरो बिनिनो अरथाया बेसेबां होनना बुंदों 12। जे नैबेनि माखौ दिहुननांगौ जोङो खना हांखोखौ दिहुननांगौ। होमबा जोंबो मिथियो बेवहाय बियो खनाथि खना। जेब्ला जोङो राइट एंगल ट्रायंगल जायो अब्ला जोङो माखासे मोन्दोंमोन जेयावहाय ये मा जाना दङ जेनेबा 35 आरो ये 12 ना, जों ट्रिप्लेट मोन्दोंमोन। जेब्ला मोनसेया 35 जायो, मोनसेया 12 जायो, मोनसेया 12 जायो, मोनसेया 35 जायो, अब्ला बे देरसिना लावा खान्थिया मा जागोन बेयावहाय 37 जागोन बियो ट्रिप्लेटआवहाय ना। मा जागोन अप्शन नाम्बार ए आहाय 37 मिटाराहाय जागोन। आरो नाबो ओरैबो बानायनो हायो, जिहेतु नैबे लावा खान्थि जाबाय, लावा खान्थिखौ दिहुननांगौ मा जागोन मोननै आखान्थिनि बर्गखौ जोङो मा खालामनांगौ, जे जोङो नैबे लावा खान्थिखौ जों हमबाय एक्स ना, बेखौ दिहुननांगौ मा जागोन 35 स्कुवेर प्लास 12 स्कुवेर बेबायदिबो बानायनो हायो। जायफ्रा ट्रिप्लेटखौ गोसोआव गैयाना बे स्कुवेर दे, बे मा जागोन स्कुवेर, बेनिफ्राय 35खौ स्कुवेर खालामबा ओरै 3 सानजा 42 5 सानजा 25 दाजाब मा जागोन बेवहाय 144 ना, 144 दाजाबदो, बेखौ दाजाबा बेसेबां जागोन, दाजाबनानै जि मोनो बेखौहाय बर्ग दिहुनबानो जाबाय ना। बेसेबां मोनगोन बेखौ दाजाबनानै जोङो 9, बेनिफ्राय ओरै 6 ना, 6 ओरैनिफ्राय ओरैजाय 3 1 ना, बिनि बर्ग दिहुनदो। माने बर्ग दिहुननांगौ मा बर्गखौ दिहुनगोन जोङो, बेवहाय जोङो बर्ग बोरै दिहुनगोन, जेब्ला जों बर्ग दिहुननांगौ ना, मा जागोन 1 3, जे जों मानि बर्ग दिहुननांगौ 1369 नि बर्ग दिहुननांगौ जोंना, 1369 नि मा खालामनांगौ बर्ग दिहुननांगौ। बागदानिफ्राय जरा जरा लादो, बेवहाय नाय 3 सानजाब 3 मा मोनगोन जोङो 9 4 सानजाब 4 बाजि दस मोननै देद्रायो जोंना, आरो 9 लाबाय माबा 13निफ्राय 9 थांबा बेसेबां जागोन बेवहाय 4 1 9, बेवहाय मा थायो जोंनाहाय 2 2 जोंहाय बेखौ सानजाबा बेसेबां जागोन बियो 6। दाना जोङो माखौ स्कुवेर खालामबा मुंसेयावहाय 9 मोनो जोङो ना, माखौ स्कुवेर खालामबा मुंसेयावहाय 9 मोनगोन जोङो 3 आरो माखौ स्कुवेर खालामबाहाय ना 3 आरो 7खौ, होमबा जोङो 3 होननानै नायोबाथ' देरद्राय दुइसिन जाहैगोन। होमबा जों जेब्ला जों 7 होयो 3 सानजा 7 40 9 4 थाबाय ना, ओरैजाय 42 42 बेसेबां जाखो 46, होमबा मा जागोन 37 बेबायदिबो जोङो दिहुननो हायो। आरो ट्रिप्लेटखौ मिथिबा मा जागोन जोंनाहाय ट्रिप्लेटआवहाय जोङो सिगाङाव सावरायखांखाबाय, गोबांथार मोननै मोनथामसो कुइसन सावरायखांबाय जोंना ट्रिप्लेटनिबो, ट्रिप्लेट पाइथागरास ट्रिप्लेट। बेवहाय मा जायो जोंनाहाय ए स्कुवेर इज इकुवेल टु मा ए स्कुवेर प्लास बि स्कुवेर, ए स्कुवेर प्लास मा जागोन ए स्कुवेर प्लास बि स्कुवेर इज इकुवेल टु मा जागोन सि स्कुवेर। मानि मोननै आखान्थिनि बर्गनि समान मा जायो लाव आखान्थिनि बर्गनि समान जायोना, मोननै आखान्थिनि बर्ग दाजाबगासेया लाव आखान्थिनि बर्गनि समान, होनबा मा जागोन जों मोन्दोंमोन जे 3 4 आरो बेयाव मा जागोन 5 5 12 13 बिसोर मोनफा मोनफा ट्रिप्लेटमोन ना। बेनिफ्राय 7 24 25 ना, 7 24 25 बेनिफ्राय बेफोरखौ गोसोआव लायोबा जों बे जेब्ला जोङो बेबायदि फैगोन ना थोंजोङै हागोन आरो बेखौहाय बानायलायनांनाय नङा फ्रायनो ना। बेनिफ्राय जोङो 20 21 29 बेफोरबायदि मोनगोन जों ना। आरो दंबोयो बेखौहाय गोबांथार दङ ना, गोबांथार दङ जोंहा ट्रिप्लेट। बेनिफ्राय जोङो 8 15 17 6 8 6 8 10 11 60 61 बेफोरबायदि मोनो जों ना। बेफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय, बेफोरो ट्रिप्लेटखौहाय जाहाथे थाफायो ना एग्जामावहाय। नै नाम्बाराव मा होनदों नैयावहाय नाय, थोबसे बलनि बेसेना 150 जुदि गलादारा 10 जौखोन्दो खहायाव फानहरो अब्ला बलनि फाननाय बेसेना बेसेबां जागोन? जे बेसेबां जौखोन्दो खहा लानानै फानो, 100आवहाय 10 माने 100आवहाय 10 खहा खालामदों, माने 100आव बियो 10 माइनास खालामनानै जोङो बियोहाय फानदोंबा बेसेबां फाननाय जागोन, बियो 90आव फानदों ना, 100आव मा खालामदों 90आव फानदों, बेवहाय बेसेना बेसेबां 150 बा बिदिनो रानदो ना, 9 सानजाबा बेसेबां 45 4 बेसेबां जागोन बियो 9 13 135 मिथिला मा जागोन अप्शन नाम्बार सि 135 आहाय। नेक्स्ट मा होनदों मोनसे बेसादनि फाननाय बेसेना 540 रां, जुदि बेखौ 20 जौखोन्दो मुलाम्फा लानानै फानो अब्ला बेसादनि बायनाय बेसेना बेसेबां जागोन? जे मुलाम्फा लानानै फानदों ना, मुलाम्फा लानानै फानदों अब्ला बायनाय बेसेनखौ दिहुननांगौ बियो। बेवहाय जिहेतु मुलाम्फा लानानै फानदों होनबा जों माखौ दिहुननांगौ, सिपिखौ दिहुननांगौ। सिपिखौ दिहुननांगौ, बेसेबां मुलाम्फा लाना फानदों बियो
20 मुलाम्फा लाना फानदों। 100 20 बारा फानदों माने मा 100 20 मुलाम्फा माने 120 100 दाजाब 20 120 मा खालामदों बियो 120 100आवहाय ना जिहेतु जों बेवहाय बायनायखौ दिहुनगोन जोङो होमबा मा जाबाय बेवहाय इनटु मा जागोन जिहेतु जोङो बेसेबां होनाय दंखायो बेवहाय बेसेबां फानदोंमोन बियो 540आवहाय फानदोंमोन बा रानदो बेखौहाय ना 12 जों एखौ रानबा बेसेबां मोनगोन 12 जों माने 2 जोंहाय एखौ रानबा 4 जों रानबा एखौहाय 6 जों 6 जोंहाय एखौ 9 6 जोंहाय एखौ 9 ओमफ्राय एखौहाय 2 2 जों एखौ रानबा 50 बा 9 सानजाब बा 45 ना बा 450 एन्सारा मा जागोन अप्शन नम्बर बि 450 आहाय जागोन जुदि जोङो जेब्ला यावहाय ना जेब्ला जोङो मा होनो बेवहाय फाननायखौ दिहुननांगोन बायनाया होखानाय थागौमोन फाननायखौ दिहुननांगौबा मा जागौमोन नैबे सोलायगौमोन इ गाहायाव जागौमोन नैयाव मा जागौमोन 120 बाय 100 इनटु मा जागौमोन बेवहाय सिपि जागौमोन हा बेखौहाय जोङो एसपि खौ दिहुननांगौमोनबा एसपि खौ दिहुननांगौबा मा जागौमोन बेबायदि बायनायनिबाथाय नैयावहाय ना बायनायखौ दिहुननांगौबाथाय बियो नेक्स्टआव दङ मोनसे बेसादखौ 10% खहा खालामनानै फाननाय जाबाय जुदि बेसादखौ आरोबाव 117 रां बांसिन बेसेनाव फाननाय जायोमोनब्ला गलादारा 3% मुलाम्फा जागौमोन जोलुरनि फाननाय बेसेनखौ दिहुन जोङो मा खालामनांगौ याव मोनसे बेसाद जाबाय यावहाय जोलुर जाबाय ना एक्चुअली बेखायनोहाय बेसादनि माने मोनसे बेसादनि जोङो माखौ दिहुननांगौ फाननाय बेसेन मोनसे बेसादनि फाननाय बेसेनखौ जोङो दिहुननांगौ जे मा खालामदों बियो खहा लानानै फानदों 10% खहा लानानै बेखौ आरो जुदि बेखौ बे बेसादखौ आरोबाव 117 रां बांसिन बेसेनाव फाननाय जायोमोनब्ला गलादारा 3 मुलाम्फा जागौमोन जे बियो जि खहा लानानै 10% खहा लानानै फानदों बेनिफ्राय जुदि 117 बांसिनाव फानोमोनब्ला बियो 3% मुलाम्फा जागौमोन अब्ला माखौ दिहुननांगौ जोङो एसपि खौ दिहुननांगौ एसपि आ बेसेबां जे बेवहाय नाय खहा लानानै फानदों ना खहा लानानै फानदों माने मा 90 आव फानदों ना 90 आव फानदों बे मुलाम्फा जानांगौ 10%निफ्राय फैनानै बियो मुलाम्फा जाफैनांगौ 3 होनब्ला मा खालामनांगोन जोङो बेवहाय बेसेबां जौखोन्दो बेवहाय मा जागोन 10 जों 3 जाजोबबा 13 होमबा 13 बेनिफ्राय दानिया मा जागोन बेवहाय बेसेबां बांसिन होनना बुंदों 117 बांसिन ना 13 जों एखौ रानबा बेसेबां मोनगोन 9 9 सानजाब 81 180 सरि 81 810 ना एन्सारा मा जागोन अप्शन नम्बर ए 810 आहाय जागोन बेयावहाय फिननायाहाय बेनिफ्राय जुदि जोङो बेवहाय एसपि खौ दिहुनदों सिपि खौ दिहुननायबा मा जागौमोन सिपि खौ दिहुननायबा बेवहाय मा जागौमोन 13 थागौमोन गोजौआव मा थागौमोन 100 थागौमोन इनटु 117 थागौमोन बेयो दा दानिया नेक्स्टआव दङ मोनसे रम्बासनि खना हांखो दोंनैनि लावथाया 10 सेन्टिमिटार आरो 14 सेन्टिमिटार रम्बासनि दब्लायथिखौ दिहुननांगौ जे खना हांखो डायगनेल खना हांखो होननाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय खना हांखो होनबा डायगनेल ना खना हांखो होननाय लोगो लोगो रम्बासनि खना हांखो बा जायखिजाया मोनसे खना हांखो मा जायो डायगनेल होनना बुंगोन नैबेखौहाय जोङो खना हांखो होनना बुङो बेवहाय होनाय दङ D1 हमबाय जोङो मोनसेखौ 10 आरो मोनसेखौ D2 हमबाय जोङो 14 होमबा जेब्ला रम्बासनि जोङो दब्लायथि दिहुननांगौ अब्ला मा जागोन D1 इनटु D2 हाफ D1 इनटु D2 होमबा मा जागोन बेवहाय हाफ इनटु 10 इनटु 14 होमबा 2 जों इनखौ रानबा 14 खौ रानबा 7 7 जों 10 जों 70 होमबा मा जागोन अप्शन नम्बर D 70 सेन्टिमिटार स्कुवेर आहाय जागोन बियो नेक्स्ट मोनसे ट्रेपेजियामनि दब्लायथिया 200 वर्ग मिटार लिग आखान्थि दोंनैनि मादाव गुसुंसिन आखान्थिनि लावथाया 20 मिटार आरो बिसोरनि जौथाया 8 मिटार लिग आखान्थि दोंनैनि गुबुन दोंसे आखान्थिनि लावथायखौ दिहुन जे बेयाव मा दङो ट्रेपेजियाम ना ट्रेपेजियाम नैबे बिसोराहाय नैबेसोर मोननैया लिग बिसोर मोननैया लिग बिदिनो नैबे गुसुंसिना बेसेबां होनाय दं 20 होनाय दङ बेनिफ्राय बिसोरनि नैबे जौथाया बेसेबां होनाय दङ 8 मिटार होनाय दङ माखौ दिहुननांगौ जोङो नैबे गासै गोलावखौ जोङो दिहुननांगौ बा ट्रेपेजियामनि जेनाखि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बेयो ना आरो बेवहाय दब्लायथि होनाय दं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा जागोन बेवहाय जेनाखि ट्रेपेजियामनि मा खालामनांगौ जोङो दब्लायथि दिहुननांगौ हाफ मा जागोन A प्लास B इनटु H होमबा मा जागोन एरिया दब्लायथि ना होमबा जोङो बेयावहाय मा मोनगोन जिहेतु हाफ A या बेसेबां जोङो A आ 20 हमबाय जोङो B खौहाय मोनथिया B खौ जोङो दिहुननांगौ H आ बेसेबां H आहाय होनाय दङ 8 बेनिफ्राय दब्लायथिया बेसेबां दं बेयावहाय दब्लायथियाहाय 200 होमबा 2 खौ रानदो 8 खौ रानबा 4 4 जों खौ रानबा 50 ना B = 50 माइनास ओरैजाय 20 बेसेबां जागोन बेवहाय 30 अप्शन नम्बर D आहाय 30 आहाय कारेक्ट एन्सार आहाय जागोन
नेक्स्टआव मोनसे रम्बासनि आखान्थिनि जखाया 13 सेन्टिमिटार आरो दोंसे हाख'ना हांखोनि लावथाया 25 सेन्टिमिटार जायोब्ला रम्बासनि दब्लायथिखौ दिहुन। जे बेयावहाय हमबाय मोनसे रम्बास, बे रम्बासनि मोनसे खना हांखो होनाय दङ बेसेबां 24। बेनिफ्राय नैबे आखान्थिया गासिबो मा जागोन मोनसे आखान्थि होनबानो बे मिथियो जे रम्बास नाय लोगो लोगो मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया समान ना। जेब्ला बेवहाय जोङो 24 मोनबाय, जेब्ला मोनसेयावहाय जोङो मा लागोन, जों बेवहाय मा होनो जेब्ला मोनसे खना हांखो लाबावगोन ना, होमबा बेखौहाय बेबायदि जाबाय बियो। अब्ला मा जागोन बेवहाय मोनब्रै मा जाबाय आखान्थिथाम सोमजिबाय। सिगाङाव बेबायदिनो बानायखादोंमोन। दाना नैबे 24 मा जायो आरो नैबे खना हांखोफ्रा गावजों गाव समान दानसयो। बे खनाजों बे खना समान जागोन, बेनिफ्राय नैबे खनाजों नैबे सरि खना नङा, बे हांखोजों बे हांखोआ मा जागोन समान जागोन ना। होमबा जुदि समान जायोबा 24 खौ जों बोखावो, बे मा जागोन 12, बे मा जागोन 12 ना, 12। होमबा दाना जोङो जिहेतु बेयावहाय नैबे 12 जाबाय आरो नैखौ मिथिया जोङो, ओमफ्राय नैखौहाय नांगौ जों दब्लायथिखौ दिहुननांगौ ना। होमबा नैयावहाय बे मोनसे दाना नैबे मा जायो 90 डिग्री जायो। होमबा बेयो मोनसे खनाथि आखान्थिथाम जाबाय। खनाथि आखान्थिथामाव जोङो नाय बे 12 लाव आखान्थिया 13 होनबा नैबे मोनसेया मा जागोन ट्रिप्लेटआवहाय ना, बे ट्रिप्लेटआव थांबाय। अब्ला मा जागोन बेयावहाय, होमबा नैबेनि जखाया मा जागोन 5, होमबा 5 जागोन बेयो ना। होमबा आखान्थिथामनि जों दब्लायथि दिहुननांगौबा बे मोनसे बेवहाय गासै मोनबेसे आखान्थिथाम सोमजिखो मोनब्रै, बा मोनब्रै आखान्थिथाम दब्लायथि दिहुननांगौबा 4 इन्टु मोनसे आखान्थिथाम दब्लायथिया मा जागोन हाफ इन्टु नैखौ मा मोनबाय जोङो 5। मानो जों मोनसेखौ 5, 12, 13 बे मोनसे ट्रिप्लेट ना, बे मोनसे ट्रिप्लेट। होमबा 5 बेवहाय 5 इन्टु मा जागोन इयो 12 ना दब्लायथि। होमबा 2 जों फोरानबा 2 जों सानजाबा 60, 60 जों 2 जों 120। होमबा मा जागोन अप्शन नाम्बार बि 120 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन। आरो नङाबा नैबे ट्रिप्लेटखौ दिहुननांगौबाथ' हाखासिगोन, बोरै दिहुननांगौ ना पाइथागरान थिउरेमजों दिहुनबानो जाबाय। नेक्स्ट दं मोनसे खनक बाक्सुनि लावथाय अरथाय आरो जौथाया फारियै 16 सेन्टिमिटार, 8 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार जायो। अब्ला बाक्सुनि गासै बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ जोङो। गासै बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा जायो 2LV प्लास VH प्लास HL ना। बेयावहाय नैबे L V आरो नैबे H ना, थोंजोङै बानायबानो जाबाय 2 16 जों 8 जों सानजाबदो, 16 जों 8 जों सानजाबा 128 प्लास 8 जों 16 सानजाबा बेसेबां जागोन 48 प्लास 6 जों 16 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 96। दाना दाजाबदो 2 इन्टु मा जागोन बेवहाय 272 इक्वल टु 544। एन्सारा मा जागोन अप्शन नाम्बार C 544 वर्ग सेन्टिमिटार। गंसे हासुंनि जौथाया 14 सेन्टिमिटार आरो खेंख्रा बिखुं दब्लायथिया 88 वर्ग सेन्टिमिटार जायो। जायोब्ला हासुंनि खावहांखोनि लावथायखौ दिहुन। खावहांखोनि लावथायखौ दिहुननांगौ जोङो, डिखौ दिहुननांगौ जोङो। होमबा बेवहाय खेंख्रा बिखुं दब्लायथि होनाय दङ। खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया मा जायो 2πr8। 2πr8 आ बेसेबां होनाय दं 88, मानि जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुला बियो। गासै बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया 2πr प्लास h, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना, बे गासै बिखुं दब्लायथि। बेयावहाय बेयाव मा दङ जिहेतु बेयावहाय दङ 2 इन्टु 5 आ मा जागोन 22/7 इन्टु r नि माना बेसेबां, r नि मानखौथ' जोङो दिहुननांगोनसो, r नि मानखौ दिहुननांगोन। h आहाय बेसेबां दङ 14 इक्वल टु 88। 7 जों रानदो 2, 2 जों 22 सानजाबा 44, 44 जों 2 सानजाबा 88, 88 जों 88 रानबा बेसेबां जागोन बेयो 1। होमबा r खौ बेसेबां मोनखो जोङो 1। दा नाय जोङो 1 मोननाय लोगो लोगो एन्सारखौ 1 होफ्रांनो हागौ, नाथाय बेयावहाय r खौ दिहुननो थिनाखै, d खौसो थिनदों। d बा मा जागोन बे 2r जायो। होमबा 2 इन्टु 1 मा जागोन 2 आहाय एन्सारा अप्शन नाम्बार बि आहाय 2 आ। जे नैयावहाय r नि मानखौ 1 मोननाय लोगो लोगो जों बेवहाय होफ्रांनो हागौ जोंना आसुरफ्रावहाय, बेखायनो एसे जों नायनांगौ ना। होमबा मा जागोन अप्शन नाम्बार बि आहाय 2 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन। मोनसे आयतारि खनकनि लावथाया 15 सेन्टिमिटार, अरथाया 10 सेन्टिमिटार आरो जौथाया 8 सेन्टिमिटार जायो। अब्ला आयतारि खनकनि रोजा गासैखौ दिहुननांगौ। रोजा गासै दिहुननाय फर्मुलाया L इन्टु B इन्टु H। बेयाव मा जागोन 15 इन्टु 10 इन्टु 8, 8 जों 15 जों 8 जों सानजाबा बेसेबां जागोन 40, 40 बा 4, 4 बा ओरैजाय 8 12। होमबा 1200, 1200 अप्शन नाम्बार C आहाय जागोन बेयो कारेक्ट एन्सार आहाय ना। कुइसना मा जाखो जाबाय बेना। बेयावहाय नेक्स्ट कुइसनाव दङ, बेयावहाय दङ मोनसे आयतारि खनकनि रोजा गासैया 440 कन सेन्टिमिटार, बेनि लावथाय आरो अरथाया फारियै 2 सेन्टिमिटार आरो 4 सेन्टिमिटार जायोब्ला बेनि जौथाया बेसेबां जागोन। बेयावहाय रोजा गासै होनाय दङ। रोजा गासै होनाय लोगो लोगो मा मिथियो L इन्टु B इन्टु H मिथियो ना, बियो बेसेबां 440 होननानै होनाय दङ। L नि माना 22, B नि मानाहाय 4, H नि मानखौ जोङो दिहुननांगौ 440। 4 जों रानबा 110 ना। दाना जोङो जेब्ला बेखौहाय
रानगोन 2 जों रानोबा 11 जों रानबा बेखौहाय 10 11 जों रानबा 2 2 जों 10 खौ रानबा मा जागोन 5 मा जागोन h नि मानाहाय 5 सेन्टिमिटार होमबा ऑप्शन नंबर बी आहाय 5 सेन्टिमिटाराहाय बियो नेक्स्ट 20 सेन्टिमिटार लावथायनि आखान्थि गोनां मोनसे गिदिर कनकनिफ्राय 5 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे कनक हाख'नानै दिहुननो नांगोन जे मा होनदों 5 सेन्टिमिटार आखान्थिनिफ्राय 20 सेन्टिमिटारनिफ्राय 20 सेन्टिमिटार आखान्थि गोनां जे कनक होनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जायो समान ना मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया मा जायो समान बा कनकनि जेनाखि दब्लायथि दिहुननाय रोजागासे दिहुननाय फर्मुला बे रोजागासे बेवहाय जों रोजागासेखौ दिहुननांगोन होमबा मा जागोन बियो आखान्थि इनटु आखान्थि इनटु आखान्थि मोनथाम आखान्थि माने a क्यूब जागोन बियो होमबा बेयाव मा जागोन 20 इनटु 20 इनटु 20 बे जाबाय गिदिरनि दाना फिसानिखौ जों रोजागासेया मा जागोन होमबा 5 इनटु 5 इनटु 5 5 जों रानबा 4 5 जों 20 खौ रानबा 4 5 जों 20 खौ रानबा 4 होमबा 4 4 मोनथाम सानजाबा बेसेबां जागोन बेयो 64 ऑप्शन नंबर डी 64 आवहाय थारफिननाया जागोन बेयो नेक्स्टआव दङ मोनसे बेसादनि साफायनाय बेसेना 500 रां गलादारा 20% रेहाय होदों आरो बेनि अनगायैबो 10% बाराद्राय रेहाय होबावदों बेसादनि फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ एसपी खौ दिहुननांगौ जोङो फाननाय बेसेन बेवहाय रेहाय होदों माने डिसकाउन्ट होदों ना सक्सेसिभ डिसकाउन्ट बेयाव मा जागोन जे फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ 20% डिसकाउन्ट होना फानदोंबा मा जागोन 20% रेहाय होदोंबा माने 100आवहाय बेसेबां फाननाय जादों बे 80आवहाय ना 100आव 80आव फाननाय जादों आरो 10% रेहाय माने मा 100आवहाय 100आव 90आव फानदों बियो होमबा गासै बेसेबां दं बेवहाय बेसेना 500 लाथिख' जों लाथिख' दानदो लाथिख' जों लाथिख' लाथिख' जों लाथिख' दानबाय ना बेवहाय 5 जों 8 जों सानजाबा बेसेबां जागोन 5 जों 8 सानजाबा 40 40 जों दाना 9 जों सानजाबा बेसेबां जागोन 36 360 मा जागोन एन्साराहाय ऑप्शन नम्बर सी आहाय 360 आहाय मोनसे आबुं बर्ग मोननो बयनिख्रुइ फिसासिन मा अनजिमाजों 675 खौ राननो नांगोन बे जोङो 675 खौ ना माबे अनजिमाजों रानोबा 675 आहाय माने ग्रोब मा जागोन बेयावहाय आबुं बर्ग जागोन बेयावहाय बेखौहाय जोङो दिहुननांगौ स' होमबा बेवहाय मा खालामनांगोन जोङो जे बिनि मा होनो रोदा सानजाबगिरिफोर ना रोदा सानजाबगिरिफोरखौ जों दिहुनना लानानै मानो हायो बानायनो हायो जेरावहाय जाय बेजरा बेजोंनो जोङो मोनसे सानजाबदेरनांगोन आरो नङाबा जाय बेजरा बेजों राननांगोन माने राननांगौ होनना बुंबा राननांगोन आरो सानजाबनोसै होनबाथाय सानजाबनांगन बेयावहाय मा खालामदो जिहेतु 675 नि रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुनदो दाना माजों राननो हायो 5 जों 5 खौ रानबा 1 3 मा जागोन 5 जों 1 खौ रानबा 2 17 होमबा 3 जों 9 3 जों 3 होमबा 5 जरा 3 आबो मोननैया जरा नैबे मोनसेया बे जरा होमबा माजों राननांगोन जोङो 3 जोंहाय राननांगोन 3 जों रानबानो मा जाबाय नैबे रानगासेया मा जागोन होनबाथाय ग्रोब आबुं बर्ग जागोन बियो बा ग्रोब बर्ग दाना इयावहायबो नै बयनिख्रुइ फिसासिन मा अनजिमाजों खौ रानोब्ला रानगासेया राननांगौबानो ना बेखौबो बेबायदिनो बानायना लादो एन्सारा मा जागोन ऑप्शन नम्बर सीआ जागोन 2 आखाय नोंसोर बानायना लाबानो जाबाय बेवहाय दोङो 1785065 खौ बर्ग रोदा दिहुनोब्ला बर्ग रोदायाव मोन बेसेबां बिसान थागोन जेखौहाय जेब्ला जोङो बर्ग रोदा दिहुनगोन जों ना बे बर्ग रोदा दिहुननायनि उनावहाय बिनि बिसाना मोनबेसे जागोन बेखौ दिहुननांगौ मानोना मोनसे मा होनो जरा जायोबा मा जागोन मोनसे जागोन ना आरो बे जरायाव मोनसे मोनफ्रोमबो जरायाव मा जागोन मोनसे मोनसे जागोन बेवहाय मोनसे बेवहाय मोनसे बेवहाय मोनसे बेवहाय मोनसे मोनबेसे जागोन बेवहाय गासै मोनब्रै जागोन ऑप्शन नम्बर सी आहाय जागोन मोनब्रै आरो जुदि हमना लाबाय साप'ज नोंसोरनो बेवहाय मोनसे बारा होनाय दं ना 3 2 4 5 6 बेबायदि दङ मोनसे मोननै जाखाबाय आरो नैबे हारसिङाबो मा जागोन मोनसे जागोन बा मा जागोन बियो बेबायदिबाथाय मोनथाम ना बेवहाय ऑप्शन नम्बर सी आहाय जागोन नेक्स्टआव दङ माबेबा दुइसिन अनजिमाखौ माबेबा दुइसिन अनजिमाखौ गाहायनि बबेखौ जेनेबा ना माबेबा दुइसिन अनजिमाखौ 5451 जों दाजाबब्ला दाजाबगासेया आबुं बर्ग जागोन माबे अनजिमाखौ बेवहाय माबे दुइसिन अनजिमाखौ नैबेजों दाजाबोब्ला माने बियो ग्रोब आबुं बर्ग जागोन बा जों मा खालाम बेखौहाय 5 4 दाजाब आरो दानख' होनना बुंबा बेबायदि बानाय बेवहाय मा जागोन जोङो आगदानिफ्राय जरा लादो बेवहाय 54 माखौ स्कुवेर खालामबा 54 मोनो जोङो मोना बिनि फिसासिनखौ नांगोन जोंनो ना जोङो 8 सानजाबदाइन खालामबा मा जागोन 8 खौ स्कुवेर खालामबा 64 सिनखौ स्कुवेर खालामबा बेसेबां जागोन 49 ना बा 13 निफ्राय 14 निफ्राय 9 थांबा मा जागोन 3 5 मा जागोन 13 निफ्राय 5 मा जागोन 551 दाना 551 मोनबाय जोंना 551 दाना जोङो मा होनदों दाजाबनांगौब्ला होनना बुंदों बेवहाय मा थायो 2 माबा जागोन 14 2 जों 7 जों मा जागोन 14 दानिया मा दाजाबोब्ला होनना बुंदों दाजाबोब्ला होननाय लोगो लोगो बिनि देरसिन मोननांगोन माने नै बिनि देरसिन मोननांगोन जोङो
बेनि देरसिन मोननांगोन जों लानांगोन जों देरसिनखौहाय लानांगोन फिसासिनखौ लानाङा 3 हरबा मा जागोन इयावहाय 3 हरनाय लोगो लोगो 576 मोनगोन जोङो 576 होनबा 576 निफ्राय जोङो मा खालामदो 551 खौ दानख'दो माने 6 निफ्राय 1 थांबा मा जागोन 6 निफ्राय 1 थांबा 5 7 निफ्राय 5 थांबा 2 होनबा 25 जोङो 25 दाजाबदेरोब्ला नैबे अनजिमाया मा जागोन आबुं बर्ग जागोन बियो हा नेक्स्ट बेयावहायबो मा होनदों माबे दुइसिन अनजिमाखौ 26262 निफ्राय दानख'योब्ला दानख'गासिया आबुं बर्ग जागोन बेवहाय दानख'योब्ला होनना बुंदों माने जोङो फिसासिन मोननांगोन दहायना देरसिन नालाय जोङो देरसिनखौ लायदों एबारावहाय जोङो माखौ लागोन फिसासिनखौ लागोन 6262 बायावहाय 6262 ना बायावबो मा थांगोन 7 हरनाय लोगो लोगो मा जागोन बेयावहाय 49 12 निफ्राय मा थागोन 9 थांबा 3 बिनिफ्राय 5 निफ्राय 1 16 बायावहाय मा जागोन 2 होयोब्ला माने बेवहाय 2 थाखुमायो 2 जोंहाय 7 खौ सानजाबदो मा जागोन बे 14 9 हरदो 9 हरोबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय जे जोङो मा खालामनांगौ फिसासिनसो मोननांगौ जे जोङो बेवहाय फिसासिन मोननांगौ देरसिनखौ जोंनो नाङा ना मानो होनबा जों बेवहाय बेखौ दानख'नांगोनसो नालाय जिहेतु दानख'नांगौ अब्ला जों मा खालामनांगोन फिसासिनखौ लानांगोन जों ना मा जागोन 1 3 4 1 होनबा दानख'आ बेसेबां जागोन बेवहाय 1 2 21 माने 6262 निफ्राय जोङो 21 माइनास खालामबा मा जागोन बिनि दानख'योब्ला बिनि दानख'गासेया मा जागोन ग्रोब बर्ग जागोन बेवहाय आबुं बर्ग जागोन स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामब्ला जाबाय गोजोन्थों